ulan sampai talam. Hello friends, Bidin Vlogs YouTube channel nोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर जों दिनैहाय नैबे दुब्लि बारियाव नारें खाजि जानो नागिरदों ओरैनो गोदाव सोराव मोननायखाय नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां स्किप खालामाजासे थुदुदाना भिडिअखौ गोबाव खालामालासे जागायदिनि लेट्स गो आलौदों गोथावथावना थामोन गोथावमोन ए हाय नोंसोरखौ हाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम बाय बाय जाबाय दे